सोरबासो अनलाइन दंबा लाइभआव फैदो थाथाव एसे नायलायनोसै रायज्लायनोसै देलाय फैलाय लाइभआव अननानै सासेसो नै सासे फैदों माथो हाय नंबायलै माथो आं पइन्ट जानाय नङा नङानि हाय फंबाय खोन्थाहरदो देब्रा खोन्थाहर मानो खोन्थाया शेयार खालामना हो लोगोफोर दे WhatsApp Facebook शेयार खालामजोबलाय एसे देब्रा दे खानायानो माथो खुसेंग्रा लांजोबसो जाजोब्बायब्रा मिनिहरलाबायदो खानायफोरखौ नायलाबायनानै दारि रज'लायो माथो गाइसफोर बिरबोलाबाय एसे थाब होबोलाय एसे थाब सानै साथाम फैलाय एसे थाब बिरबो फैदोलै फैदो अननानै नेनो बालायलांबायलै आङो थाब थाब फै एसे अननानै हेलौ नामखौ होनजाथ'आ आरो फननि सायाव लाइक दे लाइक खालाम सोम ब्रह्म हेलौ दे बहायनिब्रा फंबायलाय लाइक खालाम आरो शेयार खालामनो गेले उन्दो शेयारबो खालामनो अननानै सब्सक्राइब करें लाइक करें दे साबसिबो खालाम लाइकबो खालामदो अनलाबायदो गावसिला ओंखारलांबायसो नामाब्रा माथो मानसिफ्रानो खमलै हुदा जाबायलै दल' थायो सम ब्रह्म देब्रा शेयार खालामना हो दे लाइक खालामना हो अननानै शेयार खालाम लाइक खालाम अननानै गावसिला जोबना होथार एल'ला जोबना हो वाट्सएपआव स्टेटास होलाय फेसबुक वाट्सएपआव होलाबायना हो अननानै मा रिप्लाइ खालामब्रा मा रिप्लाइ खालामब्रा माखौ माने मा रिप्लाइ खालाम सम ब्रह्म मा रिप्लाइ खालामब्रा आं बुजियासैलै आं बुजियासै खोन्थाफिन दे लेट खारदों भिडिअ'आ
रिप्लाइबो खालामदोंलै मा होनबावनो आं दे हाबफै एसे थाब आं दा थांसिगोनसैलै बिदिबा हेलौ गाइस होबोलाबाय बिरबोलाबाय होबोलै थाब बिरबोलाबायलाय एसे माने जागोनलै आं कमेन्टबो फराया सम ब्रह्म कमेन्टबो फराया रायलायाबो हरा मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जागायाखैलै दो सुवाखै दा दो सुबासो जासिगोन बियो र' ओंख्रिया बयलारलै जोंना फंबाय बयलार ओमफ्राय नोंनालाय फंबाय समब्रह्म फंबाय खोन्थाहरदोरा ओंख्रिया माबायदि बर'फोरनि ओंख्रि दे खोन्थादो ओंख्रिखौ सोम ब्रह्म सानै फैबायमोन माथो ओमफ्राय कमेन्टबो हरा सोम ब्रह्म लाइक खालाम शेयारबो खालामना हो वाट्सएपआव गाव सिलाजोंनो हो है माथो खानायानो मोखानो साजोबा आयु गोरानथारलै नोंबो दं नामा अ जे नार्जारि आदा लाइक खालाम शेयार खालामलै दे वाट्सएपफोराव गाव सिलाजोंनो होलायदो जे नार्जारि आदा मा होनदों हरबाय बे ब्र' हर अननानै बिदिसो जानांगौ दे जे नार्जारि बहानि फंबाय मा ओंख्रि जाखोब्रा खोन्थाहरलायलाय मा होनदों जे नार्जारिया माथो आंनि लाइफआव फैलाय नोंनाव थांनांगौ नामा दानो जाया जोंहा माया जाया बुजियाखैलै खोन्थाफिनलाय दे वाट्सएपआव एसे शेयार खालामलाबायना हो एसे मानसि जानायनि बुरजानो बारायखोलाबायना हो ओंखारलांबायसो नामाब्रा सोम ब्रह्मआलाय माथो जोंनाथ' बुटसो मा बुटसो जाखो सोम ब्रह्मआ खोन्थायासैलाय ओंखारलांबायदां
खालाम शेयार खालामना होदोलै दे एसे अनदोब्रा आंखौबो अनालै गावसा अनायावनो जौगायाखै होननाय जालांबाय नुजायाखै आं लोगोफोर खामानि मावना फैदों दासो दा दुगैबाय एखदम मैगं दं दे लाइक खालाम आरो खारलां हायोबा औ जेनार्जारि लाइक हरबाय जेनार्जारि थेंक इउ वेलकाम थेंक इउ जेनार्जारि बहानिमोनहाय मानसिखौबो सिनायनाय जायासै आं बहानि जेनार्जारि आदा खोन्थाहरदो बहानि जेनार्जारि आदा खोन्थादो जोंफोरनि लाइफ फै फंबाय अ दे जागोन दे थांगोन आं थांखायो बयनिबो लाइफआव आं थाङो आं कमेन्ट मेरला मानसिनिखौनो हरबाय थायो आरो आं बिराद गोबाव थायो लाइक खालामो ओमफ्राय बिदिनोबा गोबाव कमेन्ट गेलेनानैसो ओंखारो आं क'क्राझारनि आंबो उदालगुरि ओरै फान्थाव कलेज खाथिनिलै आङो उदालगुरि फान्थाव कलेज खाथिनि आदा आङो आं दासो माने खामानिबो फैनानै दुगैयाखैलै बेखायनो लेथ्रा नुदों बेखायनो नायबा आरो ओंखारलांबायदां सोरबा दे आदा जेनार्जारि खोन्थादो मा होनो मानसिफोरनो वाट्सएपाव शेयार खालामला जोबना होदोरा एसे अनदो प्लिज जेनार्जारि आदा क'क्राझारनि दे अनदो एसे प्लिज जेनार्जारि नोंलाय लोगो बहा मा होनदों नोंनालाय लोगो बहा गैया बहा नागिर आंनालाय उदालगुरि खोन्थाबाय आं बिनालै बा माने मा दं मा सिरि जाखो खोनादों माथो मानो खोनाया जानांगौ आं लासै रायज्लायदोंमोनबा बिदिनो सिरि थाफ्लाङो आङो दे खोन्था मा होननो गोसोमोन आं सिरि थायाखैथ' आं सिरि थायाखै आं रायज्लायगासिनो आं दहायनिफ्रायनो रायज्लायदों मानो ओंखारलांखो सोरबाफोर फैदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामनानै थांदो दे अननानै जोंना रुमा बिराद गिदिर उदालगुरियावसो थायो नालायथो रुमावसो थायो आं बबे जायगायाव उदालगुरि फान्थाव कलेज खाथियावलै उदालगुरि फान्थाव कलेज खाथियाव एसे गोजान जायोमोन साहा आंना फान्थाव कलेजनि एसे साहा आरोना जेनार्जारि आं फान्थाव कलेज खाथियाव दं गाबनो ओंखारग्रा जाबायलै मानोबा दुखु जाग्रा जाबाय
हेलौ गाइसफोर दे फैबावदो दासो सानै जादोंमोन सानैयावबो ने थाब थाब गाइसफोर लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो दे गावसिजोबगोर लाइक खालामगोर दे सोरमोन हेलौ हेलौ दे गोदान हाबफैनाया कमेन्ट हरा नामा हरदो जे नार्जारि अके नों दं गैया मा होनदों अके नों लोगो दं ना गैया दङ दंनायालाय लोगोफोर दङ बेलेगाव जिरायना दं साइडआव गोजानावसो दंजोबोलै बिसोरो खाथियाव गैया सानैया लेखा नायदों सासेया लामायाव जिरायना दं सासेया जिरायना दं आरो नैबे बिथाङा ini जोंना रुमा लाइक खालाम शेयार खालामदो दे एसे गाव सिलाजोबना हो मानो साबसक्राइब खालामना होलै अननानै प्लिज दुखियाना गोरिबलै गोरिब जिउ अनदो ओंखायनो एसे थाब थाब अनलाबायनांगौ गाव सिलाजोबदो बिखा बिख्लोफोरखौ थान्दा मोनहोदो एसे आरो सोरबा सिख्लाफोर दंबा दे फैब्रा सिख्लाफोरबो फैनांगौ आं सिख्लाफोरजों बिराद बेस्ट रायलायगौमोन आरो दा थांफिनजोब्बायलै गावसा जे नार्जारि आदा क'क्राझारनि मारै जाखो दे मा जायगाब्रा क'क्राझारनि आदा दे आंबो क'क्राझाराव थांनो जोबोद एक्साइटेड जानानै दङ माने थांगोन आरोना थांगासिनो आंबो क'क्राझाराव साननैसो थानानै एसे अक्ट'बरनि बिदिनो 15-16 थांगासिनो वेस्ट बेंगल में बोडो आदमी है ना आसाम का बोडो आदमी है ना वेस्ट बेंगल में ये बाजू गया मैं दुकान से जाने का बाय बाय अरे टेंशन मानो आपका नंबर नहीं है नंबर दे दो नंबर कमेन्ट नुआनो आपका गाँव में लड़की नहीं क्यों कमेन्ट नुयो कमेन्टखौ हराबा गावसा सासेल'बा बुरजा फैबालाय आरो मेगन ओरै नायगौमोन आं ओरै नायखागौमोन रा चिरांनि सिख्लाया दासो मालाय लाइभआव फैदोंलै नै enggak zina jadi enggak zina jaralah sengrana siklara kentalai sih kentalai पूरा काटी कर रहे हैं
बन्दसो खालामगारसिगोनदां सिखारखांबायसो नामा लाइक खालाम कमेन्टबो खालाम शेयारबो खालाम उन्दुनो ओंखारलांबायलै आं जमनानै Oh. 21 जाबायदांलै आं बन्द' खालामसिगोनलै आं दा कालारखौनो सोलायसिगोनसो ओमफ्राय सासे नायगासिनो दं जे नार्जारि ओंखारलांबाय केन्सेल होस्रांनो बेसे